लोगोफोर एलकेब्रा रकनि टिउब चेनेलसिम नोंथांखौ फिन बरायफिनबाय दिनै नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे इंलिश सब्जेक्टनि कम्पिटिटिव एग्जामाव गोनां जानाय one word substitution, one of the most important topic of English subject for the competitive examination. बहुत गोनां एकदम स्पष्ट बुजायनानै होलांगोन थख' थख' बुंलांगोन बर'जों बुजायलांगोन बा गोसोआव थागोन नोंथांमोना सोरबा सोरबाथ' बर'जों बुंलायनाङा बुजि मोनखायो थेवब्लाबो सोरबा बुजि मोननि थाखाय सुबिदा जानायनि थाखाय बर'जोंबो बुंलांगोन आरो गोसोआव थानाय बायदि एकदम थख' थख' बुजायनानै होलांगोन आरो मोस्ट इम्पर्टेन्ट फोरखौसो होनाय जादों कम्पिटिटिभ एग्जामफोराव आं जायखिनि वान वर्ड साबस्टिट्यूशन नोंथांमोननो होनो नागिरदों बेखिनिनिफ्रायनो फ्राय नोंथांमोना कम्पिटिटिभ एग्जामाव फैबाय थानाय नुबाय थागोन स' बांद्राय बुखियाब्लासिनो थ' जों दाना आसोल भिडिअसिम दावखोनोसै दाना वान वर्ड साबस्टिट्यूशन नम्बर 1 लाइफ हिस्ट्री ऑफ अ पर्सन रिटन बाय अदर पर्सन खौ मा होनना बुङो जिउ जारिमिन गुबुना सासे मानसिनि जिउ जारिमिनखौ गुबुन सासेया लिरनाय खौ मा होनना बुङो बायोग्राफि होननानै बुङो आरो जुदि गावनि जिउ जारिमिनखौ गावनो लिरनानै लायोबा बेखौ अट'बायोग्राफि होननानै बुङो आरो नैबे जाबाय सोरबा सासे मानसिनि जिउ जारिमिनखौ सोरबा सासे मानसिया लिरोबा बेखौ बायोग्राफि होननानै बुङो So life history of a person written by other person. Number 2, a person who does not believe in any religion. धोरोम मानियै मानसिखौ मा बुङो पेगान होननानै बुङो पेगान धोरोम मानियै द गभर्नमेन्ट बाय नबल्स गोरों गोरों गियानि मानसिफ्राल' सालायनाय सरकारखौ मा होनना बुङो एरिस्ट'क्रेसि होननानै बुङो नम्बर 4 a workman who fits and repairs pipes नि खामानि मावग्रा मानसिखौ मा बुङो प्लाम्बार होननानै बुङो customs of having many wives खासे हुवा मानसियानो खानै खाथाम 10 जन गाहाम हिनजाव लानाय सिस्टेम एबा नेमखौ मा बुङो पलिगामी एकदम कम्पिटिटिभ एग्जामाव फैयो सम सम फैयो आं जिखिनि वान वर्ड साबस्टिट्यूशनखौ नैबे भिडिअ होनो नागिरदों प्राय कम्पिटिटिभ एग्जामाव फैबाय थाखानाय हसाके बुंदों आङो प्राय कम्पिटिटिभ एग्जामाव फैबाय थाखायो आरो बियो फैबाय थाखानायखौसो होदों ओरैनो आब्रे जाब्रे माबा माबिफोरखौ आं होआखै बेयाव स' थांलायनोसै बुखियालासिनो भिडिअखौ थाब फोजोबनो नाजागोन नाम्बार 6 आव ए स्टाडि अफ मेनकाइन्ड सुबुं माहारिनि सोमोन्दै फरायसंनायखौ मा बुङो एन्थ्रपलजि होननानै बुङो थांसै नेक्स्टआव दाना नाम्बार 8 स्टिलिं फ्रम द राइटिंस अफ आदार्स सोरबाया लिरनाय लिरबिदांखौनो खावनानै गावनि मुं होना लानायखौ मा होनना बुङो प्लेगियारिजम होननानै बुङो सोरबाया गोरों मानसिया लिरनायखौनो देदलानो खावना लाना फैनानै गावनि मुंखौ रिटन बाय एलके होनना लिरना लानायखौनो सिरि सिरि सिखाव खावनानै बिसोर लिरना लानायखौनो प्लेगियारिजम होननानै बुङो इंराजियाव वान वर्ड साबस्टिट्यूशन एकदम इम्पर्टेन्ट फायो पुरखा फैबाय थायो बियो नैबे स्टिलिं फ्रम द राइटिंस अफ आदार्स होननाया नाम्बार 8 ए वुमेन whose husband is dead हौवा थैजानाय हिनजावखौ मा होनना बुङो widow होननानै बुङो नाम्बार 10 a place where birds are kept दाउ लाखिनाय जायगा दाउखौ जों जेराव दोनो दाउ गलार बेखौ मा बुङो aviary नाम्बार 11 a house used for storing grains आबाद फसल आबाद फिथाइ दोननो थाखाय बाहायनाय न'खौ मा होननानै बुङो granary a house used for storing grains 11 one who totally abstain from alcoholic drinks एकदम जौ लोंखाथारि मानसिखौ मा बुङो टिटो टेलर होननानै बुङो एकदम बाहायबो जौ जुमाय सेरेब जखाय जेबो लोङै निसा बेसाद लायै मानसिखौ मा बुङो टिटो टेलर दाना बेयाव नाम्बारानो थालांबाय नै 12 निफ्राय 13 जानांगौमोन जियानो जा A person who travels to a sacred place as an act of religious devotion माने सासे मानसिया धोरोमारि मोनसे जायगायाव मोनसे गोथार जायगायाव थाबायनो थांनायखौ मा होननानै बुङो दावबायनो थांनायखौ पिलग्रिम होनना बुङो मानसिखौ जाय मानसिया हमना ला पुवामेक्कायाव मोनसे रिलिजियास पारपसाव गिदिंनो थाङोबा बे मानसिखौ पिलग्रिम होननानै बुंगोन आरो दा बेबायदि दाना आंसे 13 बेयावथ' थालांबाय 13 नैबे 13 जानांगौमोन जियानो जा सिरियाल नाम्बारा भुल जादों एख' नङा नो प्रब्लेम
one who talks very little बिराद खम रायज्लायग्रा मानसिखौ मा बुङो रिजर्व एकदम परीक्षा फैबाय थायो मानसिया one who talks very little ने परीक्षायाव फैबाय थायो खम रायज्लायग्रा मानसिखौ मा बुङो रिजर्वड होननानै बुङो दाना 14 the government by the representatives of the people सुबुंनि थान्दैजों सालायजानाय सरकारखौ मा बुङो डेमोक्रेसी the government by the representatives of the people next one who loves books बिजाब मोजां मोनग्राखौ मा बुङो bibliophile एकदम परीक्षा फैबाय थायो एग्जामाव खनले खनले फैयो one who loves books bibliophile next one who knows everything गासिखौबो मिथिग्राखौ मा बुङो सासे मानसि गासिखौबो मिथिजोबो आरो तारमाने मानसियाथ' गासिखौबो मिथिया भगवानखौ बुंजायो आरो इसोरखौ बुंजायो आरो ओंखायनो गासैखौबो मिथिजोबग्राखौ मा बुङो omniscient एकदम भगवान परीक्षायाव फैथारो स' गासैखौबोथ' मिथिजोबनाया मानसि रावबो गैया ओंखायनो जोङो भगवानखौ इसोरखौ सानना लानो हायो आरो होमबा इसोरा सासे omniscient आरो गासैखौबो मिथिजोबग्रा 17 one who is present everywhere जेरावबो थाग्रा जेरावबोथ' सासे मानसिया थानो हाया जेरावबो ओंखायनो omnipresent omniscient जों इसोरखौसो बुंनाय जायो प्राय जियानो जा जेरावबो थाग्राखौ मा बुंनाय जायो मानसियानो जा मोदायानो जा भूत प्रेतानो जा जियानो जा जेरावबो थाग्रा जिनिसखौ मा बुङो omnipresent 18 printed notice of somebody's death माने printed निउसपेपारावसो नुगोन नैबेखौनो आसाम ट्रिब्युन बायदि बायदि obituary होनना बुङो obituary माने printed notice of somebody's death सोरबा थैदों बै थैनायनि सोमोन्दै फोसावनाय सेबखांनायखौ obituary होननानै बुङो next a thing liable to be broken easily गेस्रेम माने जायखिजाया मुवा जाय मुवाया ओरैनो गोरलैनो बायो थारमाने बायनो गोरलै जिनिसखौ मा होनना बुङो ब्रिटल होननानै बुङो 19 a man having the qualities of woman हौवा मानसि सासे हिन्जाव मानसिनि आखु गोनां हे थाङाहाय ओरैबायदि आरो हौवा मानसियानो हिन्जाव टाइपनि बाथ्रा बुंग्रा नङाहाय एक्टिंफोराबो हिन्जाव रोखोम बेबायदि मानसिखौ मा होनना बुङो मानसिखौ इफिमिनेट होनना बुङो थारमाने परीक्षायाव फैयो एग्जामाव फैयो एकदम इम्पर्टेन्ट 21 a person working in the same place with another a person working in the same place with another माने समान खामानि मावफाजाबनाय एके बैसोनि एके रेंकनि एके समनि खामानि मावजाफाग्रा लोगोफोरखौ मा होनना बुङो contemporary होननानै बुङो contemporary हमनानै ला हर्षवर्धन was a contemporary of Buddha नङाबो जानो हानाय आं बुंदों आरो हमना ला हर्षवर्धननि समाव माने मा होनना बुंगोन बर'दो गोसोआवनो फाया माने समान contemporary माने मोनसे समावनो खामानि मावनाय मोनसे टाइमनि मानसि बेबायदि आरो मोनसे समावनो खामानि मावफाजाबनाय बेखौ contemporary होननानै बुङो आरो थांलायनोसै नेक्स्टआव a person who talks more गोबां स्लेप सिलेपा टाइपनि बुंग्राखौ मा होनना बुङो टकेटिभ गोबां बाथ्रा बुंग्राखौ मा बुङो टकेटिभ 23 one who speaks or understand many languages गोबां बाथ्रा बुंनो हाग्रा आरो बुजि मोनग्राखौ मा बुङो पलिग्लट होननानै बुङो 23 a person who collects coins परीक्षा फैबाय थायो नैबे मानो परीक्षा फैबाय थायो बे मोनसे मिथिया बारा इम्पर्टेन्ट मोना आङो थेवबो परीक्षा फैयो a person who collects coins मानेथ' खावरि बुथुमग्रा मानसिखौ मा बुङो नुमिसमेटिस्ट होनना बुङो मानो फैयो परीक्षा मिथिया बाराथ' इम्पर्टेन्ट नङा बुस्थुआ खिन्थु बेयाव एग्जामाव फैयो नैबे ए पार्सन हु कालेक्ट्स कइन्स होननाया नुमिसमेटिस्ट परीक्षा फैयो आरो वान हु इट्स एभ्रिथिं गासैखौबो जाग्राखौ मा बुङो अमनिभरस अमनि थाबानो मिथिखा अमनिभरस गासैखौबो जाग्रा बेदर जाग्रा बिफां लाइफां सबखौनो जाग्रा ना बेदर हाग्रा बंग्रा दुमसि बिलाइ जाग्राखौ गासैखौबो जाग्राखौ अमनिभरस जेरावबो थाग्राखौ दहाय मोनबोनाया अमनिप्रेजेन्ट गासैखौबो मिथिग्राखौ अमनिसिन्ट अमनि थाबानो मिथिखा गासैखा आरो बियो 20 वान हु ड्रस मेप्स एन्ड चार्ट्स जाय मेप्स आरो चार्ट आखियो बेखौ मा होनना बुङो परीक्षायाव फैयो कार्टोग्राफार होननानै बुङो 27 वान हु बिलिभ्स इन गड जाय इसोरखौ फोथायो इसोर फोथायग्राखौ थेइस्ट होननानै बुङो इसोर
जाय इसोर फोथाया बेखौ मा बुङो एथिस्ट होननानै बुङो सहसै बेफोरो लाइफ हिस्ट्री अफ पर्सन रिटन बाय हिमसेल्फ गावनि जिउ जारिमिनखौ गावनो लिरना लानायखौ मा बुङो अट'बायोग्राफि आरो गुबुन सासे मानसिनि जिउ जारिमिनखौ गुबुन सासे मानसिया लिरदों आरो बेखौ बायोग्राफि होननानै बुङो थांसै नेक्स्टआव ए साइन्टिफिक स्टाडि अफ मेन सुबुं माहारिनि गोनोखोआरि फरायसंनायखौ मा बुङो एन्थ्रपलजि होननानै बुङो ए पर्सन हु इज एक्सट्रिमलि डिजायरास अफ मानि फैसानि लभिया फैसानि लुबैसुलाखौ बिराद फैसानि लुबैसुला मानसि आरो बेखौ मा होनना बुङो एभरिशियास होननानै बुङो 32 ए पर्सन हु केन इउज बोथ अफ हिज और हार हेन्ड इक्वुअली आगदा आगसि फारनैजोंबो समानै लिरनो हानायखौ मा होनना बुङो इंराजियाव एम्बिडेक्स्ट्रास होननानै बुङो 33 एम्बिडेक्स्ट्रास गोसोआव लाखि इजि आंथ' मनो दंजोबखायो खिनाखौ ओंखायनो आंना परिखायाव कम्पिटिटिभ एग्जामाव लिरनो थाङोब्ला आंनिया गासै 100तासो 200तासो दंखायो बे 100ता 200तानिफ्रायनो फैखाबाय थायो दा ओंखायनो नैबे आं नैबे भिडिअ जिखिनि वान वर्ड साबस्टिटिउसन नोंथांमोननो बुंबाय थादों बेखिनिखौ नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ खननै खनथाम खनब्रै खनबासो आरो सम नायबाय थायोबा गोसोआव थाजोबोबा जायखिजाया कम्पिटिटिभ एग्जामाव मोनसे नङा मोनसे कमन खोलैथारनो हागोनखि हागोन आरो नोंथांमोना एकदम पस्सा बाथ्रा बुंदों आङो आइखौ मोनथो आफाखौ मोनथो गार्लफ्रेन्डखौ मोनथो ए प्लेस वेयर वेपन्स 33 ए प्लेस वेयर वेपन्स एन्ड अम्युनिशन्स आर केप्ट जायगा जाय जायगायाव वेपन्स मानेथ' हाथियार आरो बेरफ्रुग्रा जिनिसफोरखौ लाखिनाय जायो बे न'खौ एबा जायगाखौ मा बुङो आर्सेनेल 34 एनिमेल व्हिच इज फ्लेश बेदर जाग्रा जुनारखौ मा बुङो कार्निभरास होननानै बुङो 35 ए पर्सन हु इज एबभ 100 इयार्स 100 बोसोरनि बारा जानाय 100 बोसोर एबा बेनिख्रुइ बारा जानाय मानसिखौ मा बुङो सार्टेनारियान नङा सेन्टेनारियान दै फार्स्ट बुंनायाव भुल जादों फार्स्ट बुंनायनि प्रनाउन्सिएशना भुल जादोंमोन सेन्टेनारियान होनना बुङो 36 ए पर्सन हु अलवेज थिंक अफ हिमसेल्फ गावनिल' सानग्राखौ मा बुङो इगोटिस्ट होननानै बुङो ए स्पीच डिलिभार्ड विदाउट एनी प्रिभियास प्रिपारेशन जेबो आगु माने सरसा गैयाब्लासिनो होनाय स्पीच एबा बिबुंथिखौ मा बुङो एक्सटेम्पर होननानै बुङो एक्सटेम्पर स्पीच होनना बुङो दे जोङो बेनो बे एक्सटेम्पर सरि मोननै फैबाय जियानो जा 38 ए लिभिं बिं लिभिं अन ग्रास गांसोनि सायाव थांनानै थाग्रा जुनारखौ मा बुङो हार्बिभरास ए पस्ट फर व्हिच नो सेलारि इज पेड दरमा गैयै खामानि एबा दरमा गैयै पोस्ट एबा पजिशनखौ मा बुङो अनारारि परिखायाव फैयो नैबेबो 39 आबो परिखायाव फैयो साख्रि दरमा गैयै साख्रिखौ मा बुङो अनारारि एबा दरमा गैयै पोस्टखौ मा बुङो अनारारि मार्डार अफ हिउमेन बिं मानसि बुथारनायखौ मा बुङो होमिसाइड मानसि बुथारनाय होनबाथाय कनफिउज जानो बानाय नोंथांमोना मानसि बुदलाबुसि बिराद मानसि बुथारलायनाय आरो हमनानै ला देयर वाज अ होमिसाइड इन वर्ल्ड वार 2 बा वर्ल्ड वार 1 सेथि मुलुग दावहायाव बिराद मानसि बुथारलायनाय जादोंमोन बिदि आरो होमिसाइड आरो मानसि बिराद बुथारलायनाय आरो 41 ए हेन्ड राइटिं दैट कैन नट बी रेड बिराद लेट्रा हेन्ड राइटिं एकदम नेखार फरायनोबो हायो बुजि मोनथारि हेब्ला एसे दाउस्रि आथिं रखम आखाइनि हांखोखौ मा होनना बुङो इलिजिबल होनना बुङो इलिजिबल हेन्ड राइटिं बुजि मोनथारि हेब्रा एसे दाउ बिब' रखम 42 वान हु डाज नट मेक मिस्टेक्स गोरोन्थि खालामथारिखौ मा होनना बुङो इनफेलिबल 43 वान डेट कैन नट बी करेक्टेड फोसाब जायैखौ मा होनना बुङो इनकारेजिबल माबा मोनसे जिनिस जायखौ फोसाबनो हाखाथारै बेखौ इनकारेजिबल होननानै बुङो 44 वान हु डाज नट नो हाउ टू रिड एन्ड राइट फरायनो आरो लिरनो रोङि मानसिखौ मा होनना बुङो इलिटरेट बेखौथ' मिथिखायो बयबो 44 ए बुक अफ हेन्ड राइटिं आखाइजों लिरनाय बिजाबखौ मा होनना बुङो मनुस्क्रिप्ट होननानै बुङो 46 ए गभर्नमेन्ट रुल बाय किं और क्वीन राजा एबा रानिजों सालायजानाय सोरखारखौ मा होनना बुङो मनार्क होननानै बुङो थांनोसै नेक्स्टआव ए पर्सन विथ एन इभिल रिपुटेशन माने फेमास मानसि किन्तु गाज्रि खामानिनि थाखाय फेमास बयजोंबो मिथिजानाय मानसिखौ मा बुङो फेमास होननानै बुङो बयजोंबो गाज्रि मुङै मिथिजानाय मानसिखौ मा बुङो नटरियास होननानै बुङो नटरियास जों ओंखायनो रायबाथाय नटरियास साला होनना रायनो हायो आरो 48 ए स्टाडि अफ बार्ड्स दाउनि गोनोखोआरि फरायनायखौ मा बुङो अर्निथोलॉजी 49 अल पावार प्रसेसिं कमप्लीट पावार बिराद दहायनि रखम अमनि थाबानो मिथिखा अमनि प्रेजेन्ट मोनबोबाय जेरावबो थाग्रा अमनिसिन्ट जिखौबो मिथिग्रा जेखौबो जाग्रा अमनिभरास दानिया अमनिपोटेन्ट माने गासैखौबो अमनिसिन्ट माने गासैखौबो मिथिग्रामोन अमनिपोटेन्ट माने गासैनिख्रुइबो बोलोग्रा
रावबो हाया बिखो बयनिख्रुइबो बियो बोलोगोरा omnipotent प्राय omni सोदोबा भगवान एबा इसोरजोंसो मिलायजोबनाय गडजोंसो मिलायजोबनाय मानोना बयनिख्रुइबो गोहोगोरासिन बे इउनिभार्सनि सोर दं रावबो गैया हयतो सोरबा भगवानफोर दोङोबा भगवानफोरा जानो हानाय जियानो जा गासैनिख्रुइबो बोलोगोरासिन omnipotent one who always looks bright side of things जायखिजाया मोनसे खामानिनि अरायबो सोरां बिथिंखौ नाहरग्राखौ मा होनना बुङो optimist माने मोनसे आं इखौ बुजायनि 50 खौ माने मोनसे खामानिनि अरायबो सोरांखौल' नायग्रा हमना नों मोनसे खामानि मावनो लादों नोङो बे खामानिनि दाजाबथा बाथ्राल' सिन्ता खालामग्रा खामानिया जाफुंखागोन खामानिखौ आं मावफुंखागोन बियो ओरैबायदि मोजां बेखौ आं साक्सेस खालामखागोन बेबायदि अलवेज माने सोरांनि साइडखौ सोरांनि बिथिंखौल' नायग्राखौ optimist होननानै बुङो आरो खोमसिनि बिथिंखौ नायग्राबो दोङो one who looks dark side of things माबा मोनसे खामानिनि खोमसि बिथिंखौल' नायग्रा हानाय नङा जांलै बिराद गोरालै खामानिया गाज्रिलै बे खामानिजों जानाय नङालै माने डार्क साइड खोमसि बिथिंखौसो नाहरग्राखौ पेसिमिस्ट होननानै बुङो सोरां बिथिंखौ नायग्राखौ optimist आरो खोमसिखौ नायग्राखौ पेसिमिस्ट दायो मोनगोन नै मोनबाय निया one who always looks dark side of anything अरायबो मा नेगेटिभ साइडखौसो नायग्राखौ मा होनना बुङो पेसिमिस्ट होननानै बुङो 51 practice of having many husbands सासे हिन्जाव मानसियानो बिराद बुरजा हुवा लानाय नेमखान्थिखौ मा बुङो पलियान्ड्रा होननानै बुङो हिन्जाव मानसि खासेया खाब्रै खाब्बा 6 जन 10 जन गाहाम हुवा लानायखौ खान्थिखौ पलियान्ड्रा होननानै बुङो 53 one who loves mankind सुबुं माहारिखौ मोजां मोनग्राखौ मा बुङो philanthropist सुबुं माहारिखौ मोजां मोनग्रा माने मानसि माहारिखौ मोजां मोनि मानसिबो दङ थारमाने जेरैबायदि निया 54 one who hates mankind मानसि माहारिखौनो मुगैग्रा ओरैबायदि मानसि जात दं जाय मानसि माहारिखौनो मुगैयो बिखौ मा होनना बुङो मिसानथ्रपिस्ट होननानै बुङो आरो मानसि माहारिखौ मोजां मोनग्राखौ फिलान्थ्रपिस्ट नों गावबा गाव नायदाना नों मानसि माहारिखौ मोजां मोनना मोना नों जुदि मानसि माहारिखौ मोजां मोनोबा नोङो फिलान्थ्रपिस्ट जागोन आरो सोरबा जुदि दोङोबा मानसि माहारिखौ मोजां मोनि मुगैग्रा बेखौ बुङो मिसानथ्रपिस्ट 55 मेडिकेल एग्जामिनेशन अफ डेड बडी गोथै सहखौ परीक्षा खालामनायखौ मा बुङो पोस्टमर्टेम जों बुङो जे गोथैखौ जे जोङो मानसि थैनायनि उनाव जों बेखौ मेडिकेलाव लांनानै पोस्टमर्टेम बानायो जे दानखायसे खालामनानै गोथै बडिखौ परीक्षा खालामना नायो डक्टरफोरा बेखौ बुङो पोस्टमर्टेम बेलेगफोरा बेखौ बुंनो रोङाख' पोस्टमर्टेलसो होनना बुङो सोरबाया बे गोथै बडिखौ मेडिकेल लांनानै टेस्ट खालामनायखौ परीक्षा खालामनायखौ पोस्टमर्टेलसो होनना बुङो पोस्टमर्टेल नङा बियो पोस्टमर्टेम थारमाने जानानै थांसै नेक्स्टआव 56 ए गभर्नमेन्ट बाय रिच पिपल धोनि मानसिफ्रा सालायनाय सरकार ओरैबायदि सरकार दङमोन आगोल धोनि मानसिफ्रा सरकारखौ सासन खालामनो मोनो खुंनो मोनो आरो बेबायदि सरकारखौ मा होनना बुङो प्लुट'क्रेसि होननानै बुङो प्लुट'क्रेसि 57 one who does not eat meat बेदर जायै मानसिखौ मा बुङो भेजेटेरियान होननानै बुङो 58 ए स्टाडि अफ एनिमेल्स जुनारनि फरायसंनायखौ मा होनना बुङो जुल'जि आरो स्टाडि अफ ट्रिज एन्ड प्लेन्ट्स दंफां लाइफांनि सोमोन्दै फरायसंनायखौ मा होनना बुङो बटानि होननानै बुङो 60 one who is not sure about the existence of God ओरैबायदिफोर मानसि दङ जाय मानसिफ्रा भगवान इसोर गड दोङो ना गैया जेबो बिसोरो कमेन्ट होआ बा बिसोरनि गोसोफोराव भगवान इसोरखौ दोङो होननानैबो साना गैया होननानैबो साना गैया जांलै दोङो जांलै बिदि आरो माने दोंथारोखौ इसोरदि दोंथारो बेखौ फोथाया बा इसोरादि गैथारा बेखौ फोथाया बिसोरो माने सियर नङा आरो आदां गादां गेजेरावनो आरो बादालि थायोबा आरो बिसोरो बे रखम मानसिफोरखौ एगनस्टिक होननानै बुङो आरो 61 one who is for pleasure and of eating and drinking खाओ पियो मजा करो बे मानसिफोरखौ मा होनना बुङो इंराजियाव इपिकियर होनना बुङो जा लों फुरथि खालाम जाय मानसिनि सिन्ताधाराया बेबायदि ओरैबायदि मानसि जाय मानसिया जानाय लोंनाय रंजानायखौल' मोजां मोनो बे मानसिखौ मा होनना बुङो एपिकियर होननानै बुङो 60 a person who is controlled by his wife हिन्जावजों सामलायजाग्रा हौवाखौ मा होनना बुङो हेन्डपेक होननानै बुङो माने हिन्जावनि सिङाव थाग्रा मरांनो थानाङा थाब फाय मदोङो माखौ लाना फाय माने हिन्जावजों कन्ट्रल खालामजाबाय थाग्रा आरो एभ्रि सेकेन्ड एभ्रि मिनिट सानफ्रोमबो जेब्लाबो कन्ट्रल खालामजाबाय थाग्रा हौवा मानसिखौ मा होनना बुङो
हिन्जावजों कन्ट्रल खालामजाबाय थाग्रा हौवाखौ हेन्डपेक होनना बुङो थारमाने गोसोआव लाखि हेन्डपेक 63 one who walks in sleep उन्दुनानै थाबायग्रा मानसिबो दङ दै किसुमान सिमाङावनो सिमांना मोगथां दफं उथिना थाबायफ्लांग्रा बे रोखोमनि मानसिखौ समनाम्बालिस्ट होनना बुङो समनाम्बालिस्ट होनना बुङो गोसोआव लाखि 64 a bundle of flowers is usually given as a present बिबारनि बान्डलखौ मा होनना बुङो बुकी नै बुकीसो दै बाक्वेट नङा बेखौ बुकी होनना फरायो 65 a large number of fish swimming together फालो ना हानजाया नानि फालोखौ मा बुङो शल होननानै बुङो शल गिदिर नानि फालोखौ शल होननानै बुङो 66 a person who sells and arranges cut flowers बिबार फानग्रा बिबारनि खामानि मावग्रा मानसिखौ मा होनो फ्लरिस्ट होननानै बुङो गोसोआव लाखि इम्पर्टेन्ट बेफोरखौ 67 a small shelter for a dog सैमा लाखिग्रा न' जेराव जों सैमा दोनो बे न'खौ बे जायगाखौ मा बुङो केनेल होननानै बुङो 68 fear or hatred of books बिजाबखौ गिग्रा बिजाबखौ मुगैग्रा मानसिखौ मा होनो बिब्लियोफोबिया 69 a form of words written in memory of that person माने मानसि थैयोब्ला जेब्ला जोङो खाम्फायाव आखर लिरोना हांखो लिरोना बै हांखोखौ मा होनना बुङो इपिटाफ मानसिखौ जोङो गोसोखांनो थाखाय जाय मानसिया थैनानै थांबाय बे मानसिखौ जों गोसोखांनो थाखाय जोङो हांखो लिरा होमबा खाम्फाफोराव पेपारफोराव बा जायखिजाया जायगायाव बेफोरखौ बै हांखोफोरखौ इपिटाफ होननानै बुङो 70 a killing of large group of people एबा राज हारि फोथैनाय एबा गोबां मानसिफोरखौ बुथारनाय बेखौ मा होनना बुङो हारि हिसाबैनो माने बुथारनाय आरो बेखौ मा होनना बुङो गेनोसाइड होननानै बुङो 71 a room or building in which dead bodies are kept गोथै बडिफोरखौ जेराव लाखिनाय जायो मेडिकेलाव बै मेडिकेलनि रुमफोरखौ गोथै लाखिग्रा रुम एबा बिल्डिंखौ मा होनना बुङो मार्चुआरि होनना बुङो मार्चुआरि 72 animals which live both on land and water दैयावबो थाग्रा हायावबो थाग्रा जुनारखौ मा होनना बुङो एम्फिबियान होननानै बुङो एम्फिबियान 73 one who compiles a dictionary लिरग्रा मानसिखौ मा होनना बुङो लेक्सिकोग्राफार होननानै बुङो 74 a child born after the death of his father बिफाया थैनायनि उनाव गथ' जोनोम मोननायखौ बे गथ'खौ मा होनना बुङो पोस्टमिउस होननानै बुङो एबा माबा मोनसे बिजाब लिरदोंमोन खासे मानसिया थैनानै थांबाय मानसिया थैना थांनायनि उनावसो बिजाबखौ साफायनानै दिहुननाय जाबाय बै साफायनाय बिजाबखौनो एबा बेबायदि जाथायखौनो पोस्टमिउस होननानै बुङो दाना जोब्बाय लोगोफोर स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ खननै खनथामसो नायनानै स्क्रिनशट खालामनानै नङाबा नोंथांनि कपियाव लिरख'नानै दोनोबा कम्पिटिटिभ जायखिजाया कम्पिटिटिभ एग्जामाव नोंथाङा गोबां हेल्प मोनगोन आं गेरान्टि जास्ट आंनि भिडिअखौ खनले नाय गोसोआव लाखि टेनसन गैया वान वार्ड साबस्टिटिउसन फैब्ला नोंथाङा हाखाबाय आरो दे गेरान्टि स' जाबाय इयुननि भिडिअ आरो लोगो मोननाय मिजिं दोननाय भिडिअखौ बिना दोनथ'बाय गोजोन्थों बाय बाय सि इउ नेक्स्ट